सरकारा इउपिपिएल सरकार फैनानै जों अरुनदय मोनदोंमोन। ओमफ्राय लामा सामा बानायबाय, जेम दै होबाय, मिक्सिं हल होबाय, लामा सामा होबाय, बेखौनो नुवा। बिपिएफनि सरकारा नुवा। मा होदों प्रमद सारा, लरेन सारा मा होदों होननानै बिदि नुयो। मेगन नुवा बिसोरना, ससमा गोसोम गाननायखाय लामा बानायनायखौ नुवा, मिक्सिं हल बानायनायखौबो नुवा। दुखिया गरिब दुखियाफोरखौ नेवसिनानै गावसिनि माहाजोन नायनानै अरुनदय होबाय। जोंनि इउपिपिएलनि मानसिखौ अरुनदय दाननानै बिपिएफनि गोदानखौ सोसनबाय, अरुनदया होबाय। जोंहा दा गैया, इउपिपिएलनिखौ बासिनानै थख' दोनदों। बिपिएफनि सरकारा मोजां नङा बिसोरनि खामानि मावनाया। सेल्फ हेल्प ग्रुपआव 25,000 होदों जोंना लरेन सारा। दानि बे सरकारा 15,000 जों मोनाखै, जोंनो खबर होआखै। फार्स्टआव दासो गावसोर मोननानैसो जोंखौ खोन्थादों, ओरैबादि खालामनांगौमोन, नोंसोर हराखै डकुमेन्टसखौ होननानै बुंदों। दा जोंहा गैया, मोनथ'वाखै। बिस्रा मोनबाय, बिपिएफनि मानसिफ्रा होबाय, जोंहा मोनाखै। आं बयखौबो हामबाय होनो रायजो राजा नोंथांमोनखौहाय जोंनि बे इउपिपिएलनि अमेन कमिटिनि मिटिङाव आं बुंनाय जाबाय। जोङो जेरैब्लाबो लरेन सारखौ जों देरहा होगोन। जों इउपिपिएल सरकारखौ जों मोजां मोनो। मानोना बे 5 बोसोराव इउपिपिएल सरकारानो जोंखौ सान्थि सख्ति गोजोनै थाहोदोंमोन। मानोना आंनि न'खरावबो बिराद असान्थिमोन, उन्दुनो हाया जानो हाया आंनि फिसाफोरनि थाखाय। ओमफ्राय बे इउपिपिएल सरकार फैनायजों लोगोसे आङो उन्दुनोबो हादों, जानोबो हादों। मानोना ओंखाम बोथिसेनि थाखायनो महाय थांगोन महाय मागोन ओरैबायदि जानो लोंनो हाया गोजोना, ओरैबायदि आं खस्थ' मोनबोदों फिसानि थाखाय। न'खराव सानफ्रामबो आर्मिजों, सानफ्रामबो पुलिसजों आं गाग्लोबजादोंमोन। दिनैहाय इउपिपिएल सरकार फैनायजों लोगोसे आंनि न'खरा सान्थिखौ आं मोननो हादों। बेनिखायनो आं बिराद मोजां मोनो। दाबो जोंनिया लरेन सारानो जोंनिया देरहागोन, जों बेखौनो जों देरहाहोगोन। मानोना जोंनि थासारिफ्राबो इउपिपिएल सरकारानो, गोदो लरेन सारमोनानो जोंनि थाखायहाय बिराद जोंखौ सहाय होनायखाय बे सरलपारायावबो जों थानो मोन्दों। बेखायनो दाबो जों मोजां मोनो, जों बेखौनो जों देरहाहोगोन। बेनो आंनि बुंनांगौआ।